नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे गोदान भिडिअखौ नायबानो जाबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। जोंहा दिनैहाय मोनसे सरस्वती फुजानि थाखाय मोनसे खामानि मावनो नागिरदों गामिनि फरायसालियाव। दा आं बेवहायनो खामानि मावनो नागिरदों। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। थांगासिनो आङो। जों दायो जों खामानिखौ मावखांबाय। दायो जों न'आव थांनो नागिरबाय लामायावबो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम। बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।